आंजों नों गेलेफैयो आंजों नों गेलेफैयो। गागि आरो जाखांफुनाय मेथाइ खनगिरि लैथोमा बसुमतारिया रंजालि बैसागुआव मेथाइ रोजाबनो साखाफारा। नोंथांमोना लैथोमा बसुमतारिनि गोदै गारांजों रोजाबनाय मेथाइफोरखौ खोनाखाबाय जानांगौ। बाक्सा जिल्ला सदर मसलपुरनि गागि आरो जाखांफुनाय मेथाइ खनगिरि लैथोमा बसुमतारिया देग्लाय बोसोरनि रंजालि बैसागुआव रायजोनि गेजेराव गावनि गोदै गारांजों मेथाइ रोजाबनो साखाफारा जानायखौ बिथाङा फोरमायदों। रेडिअ आरो टेलिभिजनाव मेथाइ खनगिरि महरै खामानि मावबोनाय बिथां लैथोमा बसुमतारिया गोबां बर'नि एलबाम आरो सावथुनफोराव मेथाइ रोजाबनाय बाथ्राखौबो मोनथिनो होयो। नोंथांमोना बिथांखौ रंजालि बैसागुआव मेथाइ रोजाबनो एबा बिथांनि गारांजों मेथाइखौ खोनासंनोब्ला 8638796155 एबा 7636845664 बे जानबुं अनजिमायाव कन्टेक्ट खालामनो हागोन। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रादाब बिजोंनि गासै रादाब बुथुमगिरि लोगोसेनो फोसावगिरि गासैबो आंनि मानिजाथाव आदा आब' लोगोसेनो फंबाय बिनानावमोननिसिम गोदान बोसोर बैसागुनि मोजां हामलायनायखौ आङो जासिहरबाय। लोगोसेनो जोंनि गासैबो बिटिआर ओनसोलनि लोगोसेनो आसामनि गासैबो रायजो राजा जोंनि बर' हारि रायजो राजा नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनि बे गोदान बोसोर बैसागुनि मोजां जाहाथे बे गोदान बोसोर बैसागुआव बयनिबो जिउआव रंजानाय सुखि लाबोथों बेखौ आङो आनान गसाइनि सेराव आर'ज गाबबाय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्रायबो आङो हाजासे आङो साबायखर बावहरग्रोनाय थाबाय। आङो देग्लाय बोसोरनि थाखाय बैसागो प्रग्राम खालामनो थाखाय मथा मथि खोब माने गोख्रोङै थियारि जानानै दङ। नोंथाङा एसे उनाव फैबावनायमोनबा जोंनि माने मिउजिशियान स्टाफ जोंनि रिहार्सेल जाग्रा बेखौ नुसिगौमोन। जों दसे उनावहाय रिहार्सेल जागोन, प्रेक्टिस खालामगोन, दा नुगौमोन। दा जायखिजाया देग्लाय बोसोरनि थाखाय आङो जोबोद साखाफारा आं माने रेडि जानानै थानो थाखाय आवगायगासिनो दङ। आङो सिगांनि बोसोरफोराव बेबादि प्रग्राम आङो फैदोंमोनबाबो आङो माखासे उसुबिदा जादोंमोन आंहा। मथा मथि बोसोरनै आं बेबायदि खोब माने गोसो हगारना प्रग्रामखौ खालामनो हायाखैमोन। थेवबो आङो हगारनो हायिफोराव आं खालामदों। थेवबो प्रग्राम फैबाबो आं लाखिनो हायाखैमोन। नाथाय आङो देग्लाय बोसोराव आङो प्रग्रामखौ आं खालामगोन होननानै आं सानदों। जुदि रायजो राजा गासैबो जोंनि रायजो राजा बिथांमोना आंखौ अनसायो आरो आं खालामगोन आरो एबार। आङो 2016आव रेडिअ अडिसन होनानै आं पास खालामनो हादों। गभर्नमेन्टनि सासे एप्रुभ सिंगार बा रेडिअ महरगिरि हिसाबै आं गनायथि मोनदों। बेनि उनावनो आङो टिभिआव प्रग्राम खालामनो थाखाय माखासे आं खाबुखौ मोनदों। आं टिभिआवबो गोबां प्रग्राम खालामबाय। जोंनि बर' रायजो राजाफोरा टिभि नायोब्ला बा बर' आयदा बे टिभिआव होयोथ' बेखौ नायोब्ला नोंथांमोना नुगोन आरो आंनि प्रग्राम फ्राय होयो। ओमफ्राय आरो रेडिअआवनो मोनसे आपग्रेसन थाबावो। आं बेखौ 2019आव आङो होदोंमोन आपग्रेसननि थाखाय आरो बि हाइनि थाखाय। दा जोङो जेसेबां रेडिअ सेन्टाराव एप्रुभ आर्टिस्ट दं गासैबो बि ग्रेड गोजा। ओमफ्राय ग्रेजुवेसननि जोङो होबावनो हायो। दा बेवहाय आङो गोग्गानानै बुंनानै आं गावनो मोजां मोनो। आंनो फार्स्ट आरो जेसेबां रेडिअ आर्टिस्ट दङ बेनि मादाव आं फार्स्ट माने आं ग्रेजुवेसन होनानै आङो बि हाइ जादों आरो। बेनि उनाव दा जाबाय माखासे जाबाय। आंनो फार्स्ट आङो आपग्रेसननि होदों आरो आं बि हाइ जाबाय। ओमफ्राय दा आङो ए ग्रेडनि थाखाय आङो अनलाइन खालामनानै दोनदों। दा बिथांमोना माला लेंहरो आं थियारि जानानै दं आरो बे ए हाइनि थाखायबो होनो आरो। बिनि अनगायैबो माखासे आं सिनेमा एलबामफोराव मेथाइ खनबाय। आं गोसोआव गैजोबा गोबां खनबाय। आङो जिखिनि हायो आङो नोंथांनो आं हरगोन बा आं जोंनि रायजो राजा बिथांमोननो आं खोनाहोगोन आं मा मा मेथाइ खनदों। जास्ट सिनेमा एलबामनिफ्राय मोनसे ससे आङो बेखौ आङो खोनाहोगोन आरो। खारन नोंथांमोना मेथाइखौ खोनादोंब्लाबो एलबामखौ नायदोंब्लाबो सिनेमाखौ नायदोंब्लाबो जोंनि रायजो राजा बिथांमोना बा फंबाय बिनानावमोना मोनथिया आसलते माखासेयानो मोनथिया बे मेथाइखौ सोर खनदों। दा नोंथांमोना दिनै जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय थादों आंथ' गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावदों। दा नोंथांमोना मिथिगोन आरो खालामदों। रायजो राजाफोरा आंखौ अनसायगोन। मानो होनब्ला आं जोबोद देग्लाय बोसोराव रायजो राजाफोरनि गेजेराव थांनानै बिराद रंजानो गोसो जादों। बेवहाय आंजों थाखा फैसाजों बांद्राय मार्केटिं आंजों गैया। जास्ट आङो थांलाय फैलाय आंहाबो बे खरसखिनिया ओंखारबानो जागोन।
खारन आं मिथिखायो प्रग्राम मोनसे एरेन्ज खालामनांगौबा फैसाया बेसेबां फैयो सोरनिफ्राय मा बिनानै मोनो बेसेबां मोगा मोगि जानो गोनां जायो आंहाबो एक्सपिरियेन्स दंखायनो आङो बांद्राय फैसानि डिमान्ड खालामनानै आं प्रग्राम खालामा। दा आं आसा खालामदों रायजो राजा बिथांमोना आंखौ लेंहरोब्ला बा आं लेंहरगोन होननानै आसा खालामो। आं थांनानै प्रग्रामखौ खालामगोन आरो आं बे बाराव माने खोब गोसो गुदुं जानानै दं आरो रायजोफोरनि गेजेराव हाबसननानै बैसागोखौ आं रंजा बाजायै आं माने प्रग्राम खालामनो आरो। आदसा आं होदों मोननै नाम्बार होनि आङो मोनसेया जाहैबाय 8638796155 आरो आं मोनसे होबावदों 7636845664 बे नाम्बाराव खालामब्लानो आंखौ निस्सय इजियैनो मोननो हागोन आरो।